आं सोरनि थाखाय एसेबां हांमा सुनांदों आरो दासिमबो हांमानि मोदैया मानो गगासिनो दं? मानो खायसो खालामफैलायो आंजों मिथिगौना? जेब्ला नों आंनि जागौमोन अब्ला आंनि गासै हाबिलासखौनो मोनदांगौमोन। नाथाय दा नोंनि सानदांथिफोराव आंनि महर गैयाब्लालाय अब्ला नों आंनि सुखु दुखुनि गुमुरथि माबोरै मोनदांगोन? बेसेबांबा सिमां दंमोन नोंखौ मोनगोननि आसायाव गावखौनो बावगोमाबोदोंमोन। नाथाय दिनै आसखान्दायैनो फोजोबनांबाय आंनि नोंखौ अननाय मोजां मोननाय। बै समाव आंनि होस्रिखाव होस्रिखाव बुंनायखौबो नों खोनासंदिया। जेब्ला नों सेरावमोन आं बुङोब्ला नों समायहोनायमोनब्ला माबा मोनसेथ' मिथिगौमोन ना आंनिफ्राय। मानो बिदि? जायजों सैजाया बेखौसो आं मानो बांसिन मोजां मोनो? जायखौ आं गोबाव समनिफ्रायनो आंगो खालामनो सानदोंमोन। नाथाय दिनै आंनि रावफोरखौ नों खोनासङासैब्ला आं मा बुंना आद्रा थाबावनो? गोरबोआल' खामफ्लेदोंसै, खुगायाथ' रावानो गैला। आंनि मेगनावदि सान हर नोंनिल' गाब गागासिनो नोंथ' बोरै मिथिनो? जेराव आंनि मोजां मोननायानो नोंजों अनसायजायासैब्लालाय।